Update Cabinet Minister Sushant Chaudhary ji वो उनको खाइका प्रेस स्टेटमेंट दिखा जे सेम जे स्टेटस तमनी और स्टेटस न तनाई स्टेटस चेंज खाया नहीं बरक बेंगली स्क्रिप्ट बाइबो सही मनाई रोमन स्क्रिप्ट बाइबो सही मनाई बरक चुनो रिटर्न एश्योरेंस रिया को हाइपनो जेहेतु चुनो बुवाग्रा साका चिनी ऑर्गेनाइजेशनल हेड रक साका जे नरक विड्रॉ खाइमांका चुन सेलिब्रेट खाइमांका चिनी थानसानी और जे फाइट अब चिकन सा अंगी मानो फाइट परमानेंट सॉल्यूशन या फन अंगी मानो फियाबा ताबुक नि बागै बरक साखलायका आम बागै जों बुवाग्रा न हामबाय मारियो चिनी टीएसएफ टीआईएसएफ मदर विंग्स रक ओमफ्राय चिनी सिविल सोसाइटीज जरा जरा पार्टिसिपेट खाने बरकनो जों जतन पाइपलाय हामबाय मारियो बरक जोंनो तिनि लगेर मा बागै चिनी फान जोंनो फान रुबै जोंनो ओ चिनी ओ फाइडो जोंनो लगेर मा बागै लाइका बा जों आबागैनो तिनि रक्षा लाइका दै जत चिन तिप्रासारक जे लगेरिनाय अ मुभमेन्ट दै चिनि एएसएफ दंनो जतनो बेलायनो हामबाय दै चिनि लोकेलनि जत चिनि अक्रारक दै चिनि एमएलए सादनो बेलायनो हामबाय बरक तुजुरखा आबागे आं जतनो न चिनि लोकेलनि चिन लंथाय बेलायनो जत हामबाय दै जत त्रिपुरानि तिप्रासारकनो बां चिनि टिसन बखै जतनो हामबाय नंनि अल्ला हरका सुथाने कोनो जुंजालक गासैखा कोनो जुंजाल फालिया चिनारो बेलायनो पिसफुली नंखा काहाम न का जेहेतु चिनारो अक्रारक बसुंनो तुजुर खाबा आबागे तिनि काहाम नंखा ओ थाइखे दाखो ओ थाइ चिनि लंथाय बेलिनि एस्केपारा ओ ते कैसे हंगे कतन आचुमन या गलब तिनि नरौनि तंमानि जे रिटेन हायाखैबा सिमुंब्लाय नै बेसक्ति साखलाय जायगानि बिसिं साखलाय जायाखै नरौ चबा याकायान सामान बिसिंखौ बुखुबै साजांमानि बिसिंखौ प्रेस मिनि बिसिंति तांगै तिनि र साना नांखा अब नि रिप्लाय आं रिसिवनो जेहेतु काइसा कैबिनेट मिनिस्टर कैबिनेट प्रेस ब्रीफिंग खाइका ओंखाय जदि ताबुक बरक अब जदि से हाइके ब्रीफिंग खाइ पायै बरक ताइबैसा सेम स्टेटमेंट दिउ ओंखाय आपुरो सिजाकनाय जे बरक चिनि बरकनि बागै बुसुक कक कुबैसा बुसुक चेंग्रासा बरक अर्न व्हाट इज ट्रू व्हाट इज फॉल्स अर्न सिजाक थांफिनाय